जिरायबाय थाखो एसेबो खामानि मावनो गोसो जाला नोंहा आंनो 10,000 फैसानि गोनांथि जादोंमोन फैसा हामानोथो फैसा नांगौ जालायगो दाखालि बावैसो 5,000 होफैदोंमोन माथो आंलाय ए फैसाखौ आंखौसो बाहायजोबखो ना माखो सानखो नोंलाय बे न'खरनि जानाय लोंनाय मैगं थाइगंनि खरसाखौ सोर होफैदों जेबोथ' खामानियाव उदायखायानो सानसे मावगोन आरो 10 दिन जिरायना थागोन हाय खाफाल माबायदि हुवाखौ मोननांगौ माबायदि हुवाखौ मोनफ्लांखो आङो लुगैनाय मुवा बेसादखौबो दासिमबो मोनसेबो होनो हाला साख्रि आला हौवासो थानायब्लाबो जि बियो बेखौनो मोनजोबथारगौमोन आं हाय खाफाल ए गैजारोङिनि फिसाखाय बेफोर खोथाखौ आंनि सिगाङावसो बुंनो मोनबाय नोङो नोंमारगौ आंनि जोनोम गामियानो थैजासिम साबसिनमोन बे क'क्राझारनि हिनजावखौ लाना जारलासो जाबाय आंहा दाना आं मायबा बुंबा रायब्ला एसे एसेयावनो बिमा बिफानो खोन्थाना हरग्रा आंनि जोनोम जायगानि सिख्लाखौ हाबा लानायब्लाबो आइ आफाजों अनलायनानै बेसे आलो गोजोन संसार जालांगौमोन नों एसेबो बुजिनो रोङा उन्दैनिफ्रायनो आंनि जोनोमगिरि बिमाया फेदेरदों लेखा फरायहोदों दिनै आं क'क्राझाराव थाफैनानै जोनोमगिरि बिमाखौ बेसेबा गोजानाव गारबोनांबाय आं सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो आंनि आइया माबाफोर जाबाय नामा बेबा ओंखाम ओंख्रिखौ मोनजादों मोनजायाखै आंनि गोसोआव जाखांफैबाय थायो दा नाथाय बे समाव फैसानिल' सिमां आंनाव फैसा दंफां दोङो नामा नोंबोथ' एसे सानना नायना हिरा मानसिनि संसाराव फैसा थाखाजोंल' गोजोना जेराव नोंजों आंजों अनलायनानै सानसेबो गैया मानो हिरा मानो गावनि गोसो बायदिल' खालामो सोरनि न'आव थानानै संसार जालांनाय बायदि मोनदों नोंनि नोमा नोंहा लुना गालांनाय न' नङा बियो नोंखौ होखारहरनोबाबो दानो हायो आं जागोन हिरा नों बिनाय बायदि गासैखौबो होनो नाजागोन आं नाथाय आंखौ बेफोरबायदि दावबायनाय खालाम हिरा फैसाखौ माला नांगौ बेखौल' बुंदो आं नोंनो गय बागान फाननानैबाबो होफैनो राजि दिनै नांथ'ला साननैसो उनाव फैसाखौ नांथारगोन हले आरो आं जेसेबां बिदों बिनि एसेबो खम जानो मोननाय नङा फैसाया थांदो थां बिमा आंबो न' फारसे थांनो आथिं आखाइ सुहैनि हिरा जाबायना गथ'नि स्कुलाव थांनो देलायनाया आं थांनाय बाजैनो ससे दोनलांफानोसै बाय मामि बाय बाबा मोजाङै थां दे जागोन मामि हिरा थादो दा गथ'आ स्कुलनिफ्राय सफैबा जेरावबो गेलेनो दा थांनो हो आरो सानैबो अनलायलायनानै ओंखामफोरा जा आं थांब्लाथाय न'निफ्राय थाब सफैयाबो जानो हागौ थानो थां आंहा न'आव हारसिं थानो थाखाय नोंनि गोनांथि गैया बे आंनिसो न' बेयाव आंहा गिनो गोनां जेबो बाथ्रा गैया थौ बाबा समाबो जाबाय पापा मा जाखो बाबा माबाफोर जाग्रा जागौमोन नामा जेबो जाया पापा मामिया नोंखौ मानो अना सानफ्रामबो नोंजों मानो नांलायबाय थायो पापा मामिया आंखौ रायबाबोब्ला सरनगोन आंखौ पापा हाब गथ'आबो बिफानाव सोंथि सोंनो रोंलायनाय जाबाय हामा बाबा न'आव मामिजों आंजों नांलायनायखौ सोंथि सोंनो हामा बाबा देनां सेंग्रा गिदिर जाबा गासैखौबो बुजिजोबगोन बाबा पापा नों आंखौ गारनानै दा थां मामिया आंखौ अनखानाय नङा आं नों गैयाबा ओंखाम जाया हामा बाबा आं नोंखौ जेसेबां अनो मामियाबो नोंखौ आंनिख्रुइ बांसिन अनो मामिया जि बुङो मानिदे बाबा थांदो थां क्लासाबो जासिगोन बाय पापा बाय बाबा गथ'खौबा अनगोन ना बिमायाबा आखाइजों आथिंजोंसो खालामबायगोनसो ना मायोबा गथ'खौबो गारना थांनो बोरैबा मोनखांबाय आं दा हिरानि खोथाखौबो मानियाबाबो जानाय नङाना आंनानो बाहाय गोरोन्थि जाबाय गामिनि सिख्लाखौ हाबा अखारोङा होननानै हाबा लायैया मैनायाबो आंखौ थैसे थैसेयाव हास्थायोमोन बेबो आंखौ मोनि बेसे पाप होखो हे गसाय आंनि संसार जानाया नोंनि आखायावनो दंसै आदा जोंसार नों दिनै न'आव फैफिनबाय मैना आं मा बुंनो आं हरखाबसो फैनाय जादों मैना हरखाबसो फैदों आं बुजियासै आदा मैना आं उनाव गासैखौबो खोन्थासिगोन दे आंनि आइयालाय मोजाङै दंना गैया मैना नों मानो जेबो बुङाखै मैना बुं आंनि आइया मा जादों बिदिब्ला आंनि आइया बे मुलुग संसाराव गैला नामा आयै नों आंनि थाखायनो बेफोरबायदि आलाय सिलाय जानांबाय आयै आं सोरखौ बिमा होनना गाबज्रिबावनो आयै आदा नों माथो गाबदोंसो नोंनि आइया जेबो जायाखैथ' आङो नोंसिनि मादैजोंनो एसे खामानि मावनो आरो ओंखाम ओंख्रि जि जोम गासैखौबो सुना हैखायो
मैना आं नोंनो मा रावजों मा बेसादजों गोजोननाय होनो हाबावनो आंनि आइनि खामानिफोरखौथ' आंसो हेफाजाब खालामनांगौमोन नाथाय नोंसो आंनि थाखाय दुखु खस्थ' जानांबाय आंनो सासे बिमाखौ सिनाय रोङि सासे पाप्पि आदा आंनो नोंनिफ्राय जेबो नाङा खालि आंनो नोंखौल' नांगौ आरो आं नोंखौनो थैस' थांस' अराय समनि थाखाय हास्थायो मैना नों बेफोरखौ मा गोसो जाना बुंलाबायखो औ आदा आं थार बाथ्राखौनो बुंदों मा आं गामिनि सिख्लाखाय नोंजों जुलि जानो मोना नामा ना आं हाबा हुखारोंनि सिख्लाखाय जुलि खालामबादों मैना आंखौ साननैसो साननो खाबु हो क'क्राझाराव थाहैनानै न'आव फैफिननो खाबुखौनो मोनाखैमोन आं क'क्राझार अब्लाथ' आदाया क'क्राझारनि सिख्लाखौनो गोसोखाबायदि आंखौलाय बहा लाबावनो आं नोंजों दिनैफ्राय रायलायखा लाबो मैना बिदि नङाना आं क'क्राझारनि सिख्लाफोरखौ रावखौबो गोसोथोआखै आरो आं खामानिसो मावनो थाहैदोंमोन आदा नों आंखौ थगायाखैब्ला नों खोमा खेब अब्लासो नोंजों रायज्लायखागोन आं नोंबो दे आरो मैना नै आं खोमा खेबबाय दे जागोन दे आं बुंनायखौ नों बुंनानै समायला आं रावखौबो क'क्राझारनि सिख्लाखौ गोसोथोआखै आंनि अनगा आं दंना माने क'क्राझारनि सिख्लाफोरखौ गोसो हो मा जाखो थोआखै आरो आं नोंनि अनगा बुंदो मा जाखो आंनि जानो गोनां मैनानि अनगा रावखौबो जुलिलाया आं अके जाबाय दे थौ न'आव थांदिनि थौदो मैना आंबो जोबोर ओंखाम उखैसिनाय मोनबाय आदा नों आंनो क'क्राझारनिफ्राय मा लाबोफादों मैना आं नोंनो जेबो लाबोफानो हादिया दे सरि दे मैना मामि पापाया सफैयाखै खालि पापा बिफाखौ दसे नङाबानो थानो हाया नामा नोङो बिफाजों थांनो थाहैदो नोङो मामि नों मानो पापाखौ बिदि बुंबाय थायो पापाया जों सानैखौ अना नामा बिफाखौल' नागिरबाय हा नों बिमानि खोथाखौथ' एसेबो लाखाया बिफानिनो लाथारबाय थां ओंखामा जाहैदो खुरना दोनखादों पापा गैयाबा ओंखाम जाया मा जाखो नों मालायनि फिसाफोरा बिमाखौसो नागिरो नोंहा बिफाखौसो नागिरबाय थायो बिफाखौसो बिमा सानखो ना माखो नोंलाय थांदो ओंखामा जाहैदो नङाबा मोनगोनसो आंजों मामि पापा गैयाबा ओंखाम जाया नोंखौ फिसा नों दिनै क'क्राझाराव थांफिननो ओंखारबाय औ आयै आं थांनो ओंखारबाय मैनाया जोंहानाव दिनै फैयाखै नामा आयै फुङावनो फैया बियो दाहालासै सिखाराखै जानांगौ दा मैनाया फैबा आंखौ थांबाय होनना खोन्थादो आयै दा लेट जाबा गारि मोननाय नङा दे फिसा बिसि फिसाय सानैबो मोजाङै संसार जालांदो गुबुन न'खर बायदि एफा एनै बाथ्राफोरखौ लानानै बुलाय बुसि खालामनाङा जागोन आयै आं गासिखौबो बुजिनानै जाजोब्बाय आयै आं फैसा बिनाया र' फिसा आं लायनि एसेथो नांगौमोन बारा नङा आयै 40,000ल' हरदो एसेबां बुरजा फैसा नांगौ औ आयै आंनो बेखिनिखौनो नांथारगोन मा आयै आंनो हरा नामा हरगोन फिसा मानोथ' हरा जानो दाखालिसो गय बागान फाननानै 70,000 फैसा मोननाय दङमोन र' फिसा लायनि न' फिसा फैसाया थादो आयै आं थांनोसै दे फिसा जिउ गोलाव जाथों फिसा सासेयाबो न'आवनो सानसेबो थाथारला नै फैबाय नै अखा नायब्लानो थांफिनबाय फिसाया थांना थाब्लानो आंनिनो गोजोन नाथाय बिसि फिसाय सानैबो अनलायलायबासो मा खालामगोन आंनि फिसाया दा बिहामजो जागोनाबो आंखौबो मा सानसिगोन गुड मर्निं मादै आदा जोंसारा दाबो सिखाराखै नामा ओइ मादै मा थांलाय फैलाय जाबाय थाखो मा जादों मैनाय आंखौ जोंसार फिसाया गारनानै थांफिनबाय आं सोरनि मोखांखौ नायनानै थाबावनांगौ फिसा हो जोंसार आदाया बे न'खौ गारना थांबाय मा समाव थांनाय मादै दसे बावबाय बियो र' मादै गाबबाय थानाङा आं आदा जोंसारखौ लामायाव नागिरना लायफिननि गारियालाय दिनै खारगोना खारा जाखो माथो गंसेबो लोगो मोना आदा जोंसार नों मानो न' गारनानै थांफिननो नागिरखो आदा नोंनि थाखायनो मादैया गासैबो धोन सम्पतिखौ नोंनि मुङाव होलांनो नागिरदों नों बेफोरखौ एसेबो साना नामा आदा जोंसार मैना आं दा जेबो बुंनो हाथ'आ मानो आदा मानो
नोंहा जोनोमगिरि बिमाखौनो एसेबो अननाय गैया नामा? नोंनि थाखायनो मादैया सानफ्रामबो गोसोखाङै खाङै हरना सान जेबोखौनो मिथिलाय लांला। ना ओंखाम बोथिसेखौनो मोजाङै जायो ना दैखौनो मोजाङै लोङो। मैना आं बेफोरखौ जेबो मिथिया। नों आंनि आइखौ मोजाङै सङै खुरै जाहोबानो जाबाय। नाथाय आदा आं माब्लाबा समाव नोंसिनि न'आव थांनो मोनाबा आरो हरखाब मादैया लोमजाफ्लाङोब्ला आं हारसिं बोरै हाख'नो? नों आंखौ थारैनो हास्थायमारो नों जोंहानि न'नि खामानिखौ गासैखौबो मावजोबनो हानांगोन मैना। आरो आंखौ आं न'आव फैजासिम नेना थानो हानांगोन मैना। औ आं नेनानै थागोन। नाथाय आदा नोंनि बिमाया जाया लोङा सानफ्रामबो थाबाय थायोब्ला आं मा खालामगोन? नोंनो बुंलाय। दा आं बेफोरखौ जेबो मिथिया। दा आंखौ बिनिफ्राय क'क्राझाराव थांनो हो। आदा नों बिमाखौ गारनानै माब्लाबा थांनो मोना। फैदो न'आव। आंखौ थांनो हो मैना। आखाइ हगार। हिरा बहाबा खामानि दं नामा? आरो माथो दख'नाबो गोदान गानलायदो। आरो बै गथ' सासेयालाय? हारे आं गासिखौबो खोन्थाजोबनांगौ? आं बहाबा थांनो थाङा बे आंनि खोथा। फैसाखौलाय लाबोदोंना लावाखै? हिरा दिनै फैसाखौ मोनबोआसै। गय बायग्रा बेफारफोरजोंसो बन्द'बस्त खालामबोबाय। जों सानैजोंनो थांनानै लायनोसै खोमा बिमा। माबायदि हौवा नोङो? फैसाखौनो लाबोनो हायासै? खामानियावबोथ' जेरावबो उदायखायानो। नामावल' आंनि हौवा। आरो आं नोंसानि न'आव थांनानै फैसा लायनांगौ? थैब्लाबो थाङा आं नोंसानि न'आव। फैसाखौ दिनैनो नांथारगौ आंनो। आरो दिनैनो होफैनो हायाबा आंनि न'निफ्राय थफ्ला थफ्लि मोननानै ओंखारलां। जाया आं नोंबायदि हौवाजों रायजो। हिरा नों बेफोरखौ मा सानदों? आं नोंनि हौवा नङा नामा? नोंजों संसार जालांनो हानाय मोन्थाय गैया नामा? आं दि जोंनि फिसाखौ लाना बेसेबां गोजोननाय दं। हिरा आखि नोंखौ अननो हानाय मोन्थाय गैया नामा? बुं हिरा बुं। नोंनि गोसोआ मानो फैसाजोंल' सोमोन्दो? नों गुबै बाथ्राखौ मिथिनो लुबैदों। आंनो फैसानि मानो गोनांथि? खोनासं बिदिब्ला। हिरा आं नोंनो मोनसे खोथा बुंनो सानदोंमोन। मा खोथा बुंनो आदा? बुंजागोन। हिरा आंखौ नोंनि बिमा बिफाया जौ फाग्ला सेंग्रा होननानै नोंखौ आंनो हाबा हराब्ला अब्ला नों मा खालामगोन? आदा आंनि आइ आफाया नोंजों आंखौ जुलि हराबाबो सानसेबाबो नोंजों खारसनहैगोन आं। हिरा आं बेफोरबायदि खारसननानै हाबा खालामनायखौ जोबोर गिनाय मोनो। मानोना दानि जुगाव बिमा बिफानि बारगा खामानि मावनो हाया। गथ'आ मोजांब्ला बिमा बिफानि नोजोराव मोजाङानो जाखागोन आरो गथ'आ गाज्रिबा बिमा बिफानि मेगननि नोजोराव गाज्रियानो जाखागोन। बेनिखायनो जों सानैजों गोसो थोलायनायजोंल' जाया, गाव गावनि बिमा बिफायाबो जों सानैनि मोजां मोनलायनायखौ गनायना लानांगोन। अब्लासो आं नोंखौ मोननो हागोन हिरा। जों सानैनि मोजां मोनलायनायाव हाजारखि बारहुंखायानो फैयाथों मानो, खाफालाव दंब्ला जों सानैखौ रावबो गोजान खालामनो हानाय नङा। नोंजों आंजोंथ' 5 बोसोर मोजां मोनलायबोखाबायानो। नोंनि आइ आफा आरो आंनि आइ आफा मोनथिबोलायबायानो जानांगौ जों सानैनि मोजां मोनलायनायखौ। आरो नों बेफोर खोथाखौ मानोथो सानबाय थानांगौ? हिरा गावनि बिमा बिफाफोरा जों सानैनि मोजां मोनलायनायखौ दा जेबो बुजिथ'वा। जेब्ला मानसिनि बैसोआ हाबा जानो जागोन अब्लासो बिमा बिफानिफ्राय बै समाव हेंथा फैगोन आरो बिमा बिफानि गोसो बायदि जुलि जाहैनांगौ जायो। हिरा सिमां बिदिब्ला नों आंखौ मा सानखो? ना नों आंखौ गोसो सिंनिफ्राय नेवसिनो सानबाय? बुं सिमां, नों आंखौ थारैनो गोसो गोरबोजों गारनो सानमारबाय? हिरा आं नोंखौ बोरै गारनो हानो? जुदि आंनि खाफालाव नोंखौनो लिरनाय दङब्ला नोंखौनो मोनगोन। आरो जुदि जों सानैजों जुलि मोनलायलायाबा आरो आं जौ फाग्ला जानानै अराय सम नोंखौनो सानै सानै गाबबाय थागोन। हिरा सिमां आं गुबुन सेंग्राजों नोंनि अनगा माब्लाबाबो हाबा जाया। नोंनो आंनि जिउ, नोंनो आंनि बिख्लो। सिमां नों आंखौ गारनानै हरखाब गुबुन सिख्लाखौ हाबा खालामबालाय? हिरा आं नोंनि खर' दांनानै समाय लायो। आं नोंखौ अरायबो हास्थायबाय थायो आरो आं नोंनि अनगा रावखौबो जुलि लाया। थौदो आदा न'आव थांसै। थौदो हिरा, गाबोन सोरांबा जों सानैजों लोगो हमफिनलायसिगोन।
बै सानखालि बियो आंखौ बेसेबांबा नेदोंमोन। हेलौ मा ओहो आं मिथियाखै आं हिराखौनो नेफैबाय दङमोन दे आं हिरानो कल खालामनि आंखौ जुलि जानायखौ मिन्थिनानै बिनि लोगोआ बिनो खबर हरो। साला सुवादनि मबाइला दिनैसो सुइच अफ जाना थानो मोनलायबाय र' लोगोनो कल खालामनायनि बिनाबो सुइच अफसो गामियाव थाङाबा जानाय नंला। बियो आंनो बेसेबांबा फन हरदोंमोन नाथाय आंनि मबाइला सुइच अफसोमोन। हिरा थारै नों आंनि अननायखौ बुजिमारासै नों आंखौ मानो नागारलांखो आं दि नोंखौ थारैनो जिउआव बेसेबा मोननो हास्थायोमोन आंनि जिउआव साननाय सिमाङा गासिबो फेलें जाजोब्बाय हिरा आं नोंखौ जेब्लाबो जिउ हास्थायो हिरा आं जिउआव नोंनि अनगा मारै थांना थानो हिरा बेबायदिनो बियो फाग्ला बायदि जानानै जौ लोंना एक्सिडेन्ट जायो। बेबायदिनो आंनि फनाव पुलिस थानानिफ्राय खबर फैयो। आंनि थाखायनो बेबायदि जाबाय होननानै बिसानि बिमा बिफाया आंनि मुङाव FIR होनानै दोनो। सिमांनि न'खराव आं रां हरनो थाखायनो बबाव मोनगोन बबेयाव मोना आंनि गोसोआ फाग्लि बायदि जादोंमोन। आं दा थैजासिम बिसानि न'खराव फैसा हरबाय थानांगौ आं मानिफ्राय मोननांगौ? जाबाय हिरा आरोबाव दा खोन्थासै नों आंखौ फैसा होनो हायैनि थाखाय न'निफ्राय होखारहरदों नङासै? आं नोंनि गोसो सिंनि बाथ्राखौ मिथिनो लुगैनानै थगायफ्लादों। न' फैसाया बेयाव 40,000 दं। आंहा दिनैनिफ्राय बे न'खराव जायगा गैलिया। नों दा सोरजों संसार जायै जादो। नों आंखौ उनाव दा नागिरफिनसै। आं नोंखौ अननो रोङि हौवाया बे न'खराव संसार जाना माथो लाब? आं गैजा रोङि फिसाखायनो नोंखौ गोजोन होनो हानाय जेबो सम्पति गैया। आं थांबाय हिरा नोंल' गथ' सासेखौ गिदिर गोलाव फरायहोदो। गथ' सासेया थांना थाब्लानो आंनिबो खुसि।